बिफा आं नोंनि बिसियानो नोंनि बे लामाथिं थाबायनायखौनो साबजायाखैब्ला गुबुना माबोरै साबजानो सोर मदद खालामगोन बिमा आं बै लामाखौ गावनो सायख'नानै लायाखै रायजो राजाफ्रासो आंखौ सिखार होदों ओंखायनो आङो बे लामाजों थांनो आवगायदों आरो रायजोफ्रा आंखौ माबा मोनसे मावजानायखौ लुबैदों बिफा नों राजखान्थिनि खोथाखौ जेबो बुजिया नोंनि मान सन्मान जोबलांजोबगोन आंखौ राजखान्थिनि खोथा फोरोंनो फैनाङा बिमा आं बेफोरखौ मालाबानो पास नाथाय बिमा नों गावखौनो एसे फोसावना लायोब्ला मोजां जायो नामा आंहा जेबो फोसाबनो गोनां गैया मिस्टार एक्स प्रिन्सिपाल जुदि मान इज्जतनि खोथाखौ सानदोब्ला आंनि खोथाखौ खोनासं मा खोथा खोनासंनो गोनां दङ बिमा आं लाजिनायसो मोनो नोंसोरनि खोथाखौ साननानै नायोब्ला दिनै नों गावनि फिसायखौनो सिबिनो रोङा आरोबाव नों बै रायजाजाफोरखौ मा सिबिनो नों हा आरोबाव नों दिनै आंखौ बेसेबां थगायबोआखै दुलारायनि खिथु खिथु थांफानानै सोरखौबा एडुकेसन मिनिस्टार लोगो हमनो मालाबा प्राइम मिनिस्टार लोगो हमनो होननानै बेसेबां थगायना थाङाखै नोङो बेबादि राजखान्थियावसो सोलोंबाय नोंसोरो माने नोंसोरनि राजखान्थिनि गियाना बेसो आं जोबोद लाजिनाय मोनो नोंसोरनि बेफोरबादि राजखान्थिखौ इनाफ मिस्टार गोम्बोर राज ओनसोलखौ सिनायै मानसिया राज उलाफादनि खोथाखौ दा बुं आइ एम सरि उरायना बुंनोथ' गोसो गैयामोन नाथाय बेफोर खोथाखौ बुंनो थाखाय नोंनो सुबिदा होबाय नालाय बुंनाय जाबाय आब' गुमैखौ बारा सानबाय थाबा जानाय नङा जोंसो हाखराव गोलैगोन मा खालामनाया मोजां जागोन आगै आब' नोंथ' बुंदोंमोन फिसायनिसाय धन दौलतआ देरसिन गुमैयाथ' बोरायबायबो जोबोद जेंनाबो होबाय जोंखौ बेखायनो बेखौ खालामनायानो हामगोन नामा बे समाव फिसाय होनानै अननाया देरसिन नङा उरायना बे समाव राजखान्थिखौ फोथांना लाखिनायासो देरसिन आं देरसिन सानाखै मिस्टार अरखि रायजोफोरनो मा होननानै फोरमायगोन बेखौसो सानदों आं एसेबां खर' गरम खालामनाङा सार आं आरो आब' थानायाव गुमैनि साननाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा मानिथो होबथानायाखै बेबायदि नङा सार गुबुन राहायैसो बे खोथाखौनो एसेबां सिन्था खालामबाय थादो आंनाव सों राहा दंना मा राहा बिलाय भेरि सिम्पल नोंजामादैखौल' लेंहरदो एक्सलेन्ट आइडिया आमाइसोनियाबो माथो थख्लाया गोबौआनो साक्सेस नै थाइजौ थाइनैसो मैगं गोथां एसे दं बेखौ लानानै जागोन आफा आदा आं सोरजिमोननाव थांनि नोंना देहायानो मोजां जायाखै मानो थांनो नागिरदों आं सोरजिखौ जोबोर नायनो गोसो जादों आदा र' बिदिब्ला नै इखौ लांफा ब्लाउस गांनै लाबोदोंमोन आं बेखौ जागोन आदा थाब फै जागोन नै बिहामजो बै आंनि गांसे मनाखौ लाबोनाय आं बाजाराव थांना फैनि अखायाबो हाबोलासिगोन नंदां बिफा आइ एम सरि बिफा मानि थाखाय बिमा आं राजखान्थियाव थानानै गावखौनो गाव बावगोमालांदोंमोन बिफा नों गावखौनो मोनदांनायनि थाखाय साबायखर बिमा राजखान्थिया बिदिनोसै ओंखायनोथ' गावजोंनो गाव दानलाय सुलाय दानथार सिथार आफानो मनाया हर बिहामजो बिहामजो नोंसा नोंदाया फैगोन ना औ आइ दानि कल खालामनायाव फैगोन बुंदोंमोन दे बिदिब्ला नों ओंखामखौ थाबैनो सङै दे जागोन आयै दे बिमा आंबो बाजाराव थांनोसै दे थाबैनो फै
हाब गारिखौबो बिदि सालायो गारिखौ माबोरै सालायनांगौ सालायनाङा बे आंनिसो गोसो नोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गोनांथि गैया एमएलए जानायनि सिमां नुदों नोङो अ खोथाया बिदिसो मोनथिगौ नों सोरनि एगेन्ट जादों थामहिनबा नोंसोरो दुलारायनि खि जानासो फैदों खोनासं आं गाव गोसो जानानै इलेक्सन दारायनो ओंखाराखै रायजो राजाफ्रासो आंखौ दैखांदों मिथिबाय नोंसोरो आंनि लामाखौ हगारदो र दानो थांनो जाथ'वाखै बस हख्लायदो नोंसोर मा खालामनो सानदों आंखौ साला एमएलए जानो फैदों नोङो नोंसोर मा खालामखो नोंसोर आंखौ आं थैनो थांब्लाबो नोंसोरखौ रायजोफ्रा निमाहा होनाय नङा थां लांसुनियाफोर जोलैनि हांगार नोंसोरो हामाय बेबायदि दुखु खालामबाय थानो नोंसोरनि मोजां मोनज्लायनाया थारब्ला सानसे जाफुंगोन नों सानबाय थानाङाय थौआय ओंखाम जाहैनि आं उखैयाखै आयै नोंसोर जाहैदो थां बेबायदि मोजाङै जाया लोङा थाबाय थायोब्ला देहाया रानलांगोन बे सेंग्रानि थाखाय जाया लोङा थायो नों बेनि आखलखौ मोजाङै सिनायावसिया नायफै बे सेंग्रानि आखलखौ फै फै माबार आइ बडिगार्ड गारि ला फै बै सेंग्रानि आखलखौ नायफै फै बेयावसो ओइ सोर नोङो मा खालामदों आयु माथो बिफासो ए गुमिया माथो थैबाय ओइ नों बुथारदों नामा आं बुथाराखै आं बुथाराखै फै सार फै आं बुथाराखै बैनो सोरबा सुथारलांबाय सार नै बेनो सार ओह माय गड सार नै बेनो सुथारदों आं सुथाराखै सार एरेस्ट खालाम बेखौ रथ' इन्सपेक्टर साहब नायदो बेनि गियानखौ नायदो बिनि आखलखौ नायदो मानसिखौ मा खालामखो बियो बिरखां नोंनि आखला बिदिसो अनजालि आं बेखौ बुथाराखै अनजालि हेलौ एम्बुलेन्स सुबुन खातायालागि थाबैनो फैनाय नुबायना बेनि गियानखौ न'आव